चिराङाव फिन eviction आइन बेरेखा हा दखल खालामनानै थानाय गासै 22 गं नखरखौ दिनै eviction खालामो आसाम हाग्रा बिफाना। बे जाथाया जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर लावख्रिगुरियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला बावैसो सान सिगां लावख्रिगुरि गामिया दैबानाजों लोमसावजाना खायसे नखरफोरा हालाय हाफाय जानाङो। बेखौ नुनानै जानो हागौ सोरबा खाबु फलानफोरा खाबु लानो नाजायो। बेबादिनो हाग्रा हायाव रबर बिफां गायनो मोना होनना मिथिसेयावबो बर'नि सुबुंफोरा बे हायाव रबर गायनो बिथांमोनखौ थुलुंगा होयो आरो गोबां रबर फुलि लाबोनानै गायफैनाय जायो आरो बिथांमोनखौ रबर गायनायनि हाजिरा होना बे हायाव थानो होयो। ओरै बेराफारसेथिं बे हायाव थांनाय बोसोरावनो हाग्रा बिफाना गोबां रोखोमनि बिफां फुलि गायदोंमोनब्लाबो बे फुलिफोरखौ दानफायना आरो न' लुनानै थानायजों लोगोसे रबर गायनायनि थाखाय आसाम हाग्रा बिफाना होस्राङो। जोंहा ओरैजाय दैयानो बे निजरा दै लामा जोंहा लोमफैजोब्बाय न'आनो थाजाला आरो खुरखाजोब्बायबो। दा जोङो जेबो उफाय गैयिनि थाखायनो जोङो बाहाय थाफैनाय जादों। लबारखौ सोर गायहोदों? लबारखौथ' जोंथ' मिन्थिजोबा मालाय गावसोर बोरै जोंहा ओरैनो बाव थाफैनाय हिसाबै जोंखौ हाजिरा होनायनि थाखायसो जोङो बेखौ मावदों आरोखि। जोंबो मा खालामनो जोंहा ओरै जेबो मावनो जेबो गैला फारसे फिसा फिसौ फरायनाय फारसे जानायनि थाखाय बिनि थाखाय जोङो खामला हाजिरा मोनो खोमा होननानै जोङो मावनाय जादों आरो। माब्लानिफ्राय खायामोन? जोङो 1.5 मासानो जानोसै। 1.5 मास? औ। बै लबार बिफांखौथ' गायनो मोना होननानै जायफोर गायदों बिसोर खोन्थायाखै नामा? फरेस्ट ओनसोलाव गायनो मोना? खिन्थानायाथ' खिन्थानाय जायाखै। दाख्लैयो फैनाया फैदोंमोन बे आर्मि ना मा होनो बिसोर गायनो, ओमफ्राय जोंहा जोंनि हा नालाय बे हाया गोदोनिफ्रायनो दंखायो। बियो गोदोनिफ्रायनो सिफायखानायखा जोंनि हा होननानै जोङो बिसोरखौ बादा होनाय जादों आरो जों हिनजावफ्रानो। बाव फरेस्टारफ्राथ' बाव बाउन्डारि होबाय, बेखौ बारनो मोना होननानै अलरेडि होखाबाय। बाव मानो फैनो गोनां जाखो? जोंहा उफाय गैया, जोंहा बे दैयानो जोंखौ होखारबायबा जोङो थाफैनांगोन। सिगाङावथ' जोङो आवगोलनो फैनो होनबाय थाखानायखामोन, ओमफ्राय जोंहा ओरै फारसे फिसा फिसौ फरायनाय हथारखरिथ' जोङो फैजोबनो हायाना। दा बिनि थाखाय जोङो दा अभार जानायनि थाखाय जोङो फैनाय जाबाय आरो। सोरबाफोर थानो थिनहरदों नामा नोंसोरखौ? थिननायाथ' दा जयन्तआ बुंफैदोंमोन, जयन्त एमएलएआ, ओमफ्राय दा गामियावनो ज' जानोसै जोङो अबाव थांबावनो। दा जेरावबो गैखाया जोंहा गोदोनिफ्रायनो हा खुलिखानायखा बियो। दा बावनो ज' थांलायनोसै होननानै मेम्बार गावबुरा बुंनाय जादोंमोन आरो मिथिं खालामलायनानै। ओमफ्राय दाना हनै जोंहा फैबाय, दा जोंखौ सोर मा खालामनो सानो जों बेखौ बुजिया आरो। न'खरबेसे दंबाव? दा जोङो तेजघर दङ। गासै बेसेबां घरमोन नोंसिनि गामियाव? जोंनियावथ' बाहाय 50आनो दङ। माखासेया मानो फैयाखै? माखासेयाव जों बेखौ मिन्थिला, गावसोरनो ज' फैनो होननानै मिटिं जालायखादोंमोन मादोंमोन, ज' थांनांगौ रायजोयैनो होनबाय। ओमफ्राय जोंखौ ओरैजाय थिनहरग्रोबाय, गावस्रा मानो थाबोखो जोंबो बेखौ बुजियाखै आरोखि। नोंसिनि गामियाव जे बोसोरफ्रामबो दैबाना जाबाय थायो, एमएलएफोर फैयो, मिनिस्टारफोर फैयो, दैबाना होबथानायनि राहा लादोंमोनलाय? लानाया लादोंमोन, हिमन्त बिश्व शर्माया बाहाय प्रटेक्ट होफैनो होनदोंमोन। मानो होफैयाखै बियो? दा जोङो आखायनो दुखु मोननानै बे आवगोलनिफ्रायनो जोंनि हाखा बियो होननानै दा जोङो आखायनो जों हिनजाव बिमा माहारिफ्रानो हौवाफोरखौ बाहाय लेंबोनाय जादों। जों बबाव थांनो? जोंहा फराया नङा, फिसाफोर दङ फरायनाय। ओमफ्राय ओरै गासिबो बुस्थुआनो आबाद मावबाबो जोंनाव जाला। ओरै फारसे मैदेरनि, जोङो बिनि थाखायबो जों आबाद मावनो हाया। नाय नंखाय नंदोंबा हायाव नाय, माइ गायनायाव जाजोबो। फाथो खुबैयो फाथोबो जाया, माइ गायो माइखौबो जायो। जों मा खालामनो? उफाय गैया जोङो। आरो बे बाला अन्थाइ जोङो बाहाय फिसा फिसौ लानानै थानो हायाना। नाय नंखाय नंदोंबा सारमोनहा हिमन्त बिश्व शर्मा सार फैदों, फेरेंगा सार फैदों, जोंनि एमएलए गासिबो फैजोबदों दानि एमएलएफ्रा।
बयबोथ' मिन्थिजोबखागौ मा लुबैदों दा नोंसोरो जोङो बे हाखौ नांगौ जों थाङा बेखौ लबारखौ गायहोफैनाय मानसिफोरखौ नोंसोर मिथिया लबारखौ गायहोफैनायखौ जोंथ' बारा मिथिया जों हाजिरा जाग्रा मानसि जोङो मा जेबो खरसा गैयैखाय मायखाय जोङो एसे एनै उफाय मोनो खोमा होननानै जोङो फिसा फिसौ लेखा फरायनायनि मानायनि दारै जोङो सुबिदा मोनगोन खोमा होननानै बिसोर थिनबाय जों मावगोन होननानै जोङो मावनाय जादोंमोन आरो नोंसोर थाफैग्रोनानै उनाव गायहोफैदों जोङो थाफैग्रोखादों बिनि उनाव गायनो औ बिनि उनावसो जोंनो गायनो होफैदों माबायदि थासारि सोलिदों दा थासारियाथ' जेबो नङा जोंथ' बिसोरखौ बिसिनि न'खौ सिफायनानै बिसिनि गाबनाय मोदै बावहाय बेखौ जोङो माने स्टेटिस्टिक प्लेजार लानो थाखायथ' जों बे खामानिखौ मावाखै जोंनि डिपार्टमेन्टेलि जिथु खामानि मावखानांगौ बे खामानिखौसो जोङो एभिक्सन खालामफैदों दिनै मानसिफ्राथ' बाहाय अनेक सेन्टिमेन्ट द्र' खालामनो हागौ गाबनाय खुनाय बर'खौल' मानो होखारो आरियो बिभिन्न खोथा प्रश्न खालामनो हागौ नाथाय सोरखारा बा डिपार्टमेन्टआ मानसिफोरनि सेन्टिमेन्टजों सोलिया मोनसे सोरखारा सोलियो आयेनजों मोनसे सोरखारा डिपार्टमेन्टआ सोलियो आयेनजों दा डिपार्टमेन्टनि रुल्स सोरखारनि आयेन बेखौ मानिनानैसो जोंनि मानसिफ्रा सोलिनो रोंनाया मोजां दा बिथांमोनहा माने खाथिनिनो लावख्रिगुरि गामिनि सुबुं बिथांमोनहा लावख्रिगुरियाव गावबागाव न' दङ हा दङ बिथांमोनहा दै खुरखाजानाय फ्लाड एफेक्टेड होननानै बिथांमोनहा बाहाय थाफैनो नाजादों नाथाय बिथांमोननि थानायाव जोङो नुदों जे माने 1 लाखनिबो बांसिन रबार फुलि बावहाय सोरबा नङा सोरबा माने इनभल्भ दङ 1 लाखनिबो बांसिन रबार फुलिब्ला फांसेयाव जुदि 50 थाखाब्ला बाहाय 5 लाख फैसानि रबार फुलि लानानै फैदों आरो बावहाय लेबार लगायगोन प्लेन्टेसननि लेबार लगायगोन लेबार चार्ज दङ बाहाय इनभेस्टमेन्ट खमैब्लाबो फेन्सिं टेन्सिं गासिबो लाजोबनानै इनभेस्टमेन्ट माने हिउज इनभेस्टमेन्ट जागोन दा बेखिनि खामानिखौ लावख्रिगुरि मानसि लावख्रिगुरिनि जायफोर सुबुङा बाहाय थाफैदों बिथांमोनहाथ' बेखौ इनभेस्ट खालामनो हाया बे हिउज इनभेस्टमेन्टखौ सोरबा नङा सोरबा खालामदों थ' गतिके बिथांमोनखौ माने मा होनो बलिनि बोरमा मा बलिर फाथा साजायनाय बादि जाहैबाय बिथांमोनखौ हाजिरा होनानै दा जाहाथे बेखिनि खामानिया दाजाथों आरो जोङो रबार बर्डआ जिखिनि बेआइनि भाबै उइदाउट एनअसि फ्रम दि फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांमोनहा बाहाय ग्रेन होनानै रबार प्लेन्टेसन खालामनायनि जानाखि षड़यन्त्र खालामदों बिनि एगेन्स्टै जोङो केस खालामगोन बिसोर थाफैनाय बिथांमोनखौ मा खालामगोन होखारहरनाय जाबाय नामा दा बिथांमोनहाथ' माने गावबागाव न' दंखायो हिसाबै जोङो बिथांमोनखौ थांनो थाखाय रिकुवेस्ट खालामदों बिथांमोना थांनांगौ गावबागाव न'आव थाहैनांगौ आरो बिथांमोना रियेलि फ्लाड एफेक्टेडब्ला बेखौ सोरखारा नायगोन बिथांमोननि रिहेबिलिटेसननि थाखाय रबार बर्डनि जिखिनि बाव प्लेन्टेसननि लबार होफैदों अलरेडि बेखौ बाउन्डारि होखाबाय सिमाखाय बेयाव बाउन्डारिखौ नोंसोर मानि थाखाय बिदि खामानि मावदों होननानै बिथांमोना सानो दा बे जाहैबाय रबार गायनायनि नामै बिथांमोनहा हा दखल खालामनाय बे फरेस्टनि हाखौ बिथांमोनहा रबार प्लेन्टेसननि गेजेरजों हाखौ अकिउपाइ खालामनाय इलिगेलि लासैनो बियो जुदि रबार्टआ गिदिर जालाङोब्ला लासैनो बेखौ माने बिसोरो माने एफारे थाबायनानै बिथांमोनहा माने हाखौ लासैनो मोननायनि खायदा बिथांमोनहा षड़यन्त्र खालामदों दा बेखौथ' जों जानो होआ खारन बाहाय अलरेडि जोङो प्लेन्टेसन खालामदों जोंनि 60 हेक्टर प्लेन्टेसना धंस जाबाय बेथ' हिउज डेमेज माने बेखिनि इलिगेल बे आयेन बेरेखा खामानिखौ जोङो माने निमाहा होथावा दा जोङो थेवबो बिथांमोनखौ मोजाङै मोजां न'आव माने गावबागाव गामियाव थांफिननो थाखाय जोङो खावलायदों आरो बिथांमोनहा एमब्राब्रा जुदि जोंनि थिननायखौ खावलायनायखौ बुजियाब्ला मानियाब्ला बिथांमोनखौ आयेननि साजा होनाय जागोन बर्मन बस्ती ओसरत इक'टाक स्पर्ट्सर जितु प्लेन्टेसन एरिया 80 हेक्टर्स এইখিনি এৰিয়াত এই ওচৰৰ গাঁৱৰ যিটো লাউখ্ৰীগুৰি গাঁৱৰ মানুহবিলাক আহি পেলাই ইয়াত ইনক্ৰ'চ কৰি গোটেই মানে প্লেণ্টেশ্যনটো ধ্বংস কৰিছে সেইকাৰণে আমি আজি এই এৰিয়াটো ইভিকশ্যন কৰিছোঁ আমি পুনৰ ইয়াত বৃক্ষৰোপণ কৰিম দেখা পাইছোঁ যে কেৰালাৰ পৰা ৰবাৰ গাছ বাগানৰ কিবা লৈ কেৰালাৰ পৰা
কেৰালাৰ কিবা এই লবাৰ কাৰণে গাছ কাটিছে এতিয়া কটা চলি আছে এইটো ৰবাৰ্ট প্লেণ্টেশ্যন এতিয়া ইহঁতে পুলিবিলাক ধ্বংস কৰি পেলাই ৰবাৰ্ট প্লেণ্টেশ্যন কৰিবলৈ ৰবাৰ্টৰ পুলি ইয়াত আনি থোৱা আছে ষ্টক আছে নিয়াৰ এবাউট 1 লাখ মানে ৰবাৰ্ট পুলি ইয়াত আছে সেইটো ৰবাৰ্ট পুলিটো ৰবাৰ্ট বৰ্ডৰ পৰা এপ্লিকেশ্যন কৰি পেলাই ইহঁতে ৰবাৰ্ট বৰ্ডৰ পৰা গ্ৰেণ্ট পাইছে বুলি কৈছে এতিয়া ৰবাৰ্ট বৰ্ডে ইয়াত উইদাউট NOC ফ্ৰম দি ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট ইহঁতে ইয়াত চেংচন গ্ৰেণ্ট অথবা ইয়াত মানে প্লেণ্টেশ্যন ৰবাৰ্ট প্লেণ্টেশ্যন কৰিব নোৱাৰে এইটো ৰবাৰ্ট প্লেণ্টেশ্যনটো হৈছে মানে ফৰেষ্ট্ৰি এক্টিভিটিছ নহয় এইটো ইয়াত প্লেণ্টেশ্যন হ'ব ফৰেষ্ট স্পেচিছবিলাক প্লেণ্টেশ্যন হ'ব সেইকাৰণে আমি ইক'থাক্স ফৰ্চক এই 80 হেক্টৰছ এৰিয়াটো আমি দি দিছোঁ ইহঁতে অলৰেডি প্লেণ্টেশ্যন কৰি আছে এই প্লেণ্টেশ্যনটো 60 হেক্টৰ প্লেণ্টেশ্যনটো ধ্বংস কৰিছে ইহঁতে তেখেতে কৈ আছে যে হাজিৰা কৰি আনি ৰাখিছে ইয়াতে হয় ইয়াত মানে বিশেষ এটা চক্ৰ আছে এই চক্ৰই মানে এইটো ইহঁতক মানে উচতনি দি পেলাই ইহঁতক লেবাৰ হিচাপে ইহঁতক ইনক্ৰচাৰ হিচাপে ইয়াত ৰাখিছে পাছলৈ ইহঁতৰ কি প্লেনিং আছে আমি পাছত গম পাম আমি ইনভেষ্টিগেট মানে কি কৰি আছোঁ ইনভেষ্টিগেশ্যনত এইটো ওলাই পৰিব তেখেতে ক'ৰ পৰা আহিছিল মানে ওচৰৰে গাঁৱৰ সিহঁতৰ ঘৰ আছে তাতে আমি শুনিছোঁ সিহঁতৰ মাটি আছে লাউখ্ৰীগুৰি গাঁৱত কিন্তু লাউখ্ৰীগুৰি গাঁওটো এটা গাঁও এইটো মানে সদায় মানে ফ্লাড এফেক্টেড মানে গাঁও সেই বুলি ফ্লাড এফেক্টেড হৈছে বুলি ইয়াত প্লেণ্টেশ্যনটো ধ্বংস কৰি পেলাই মানে ইয়াত ইনক্ৰচ কৰিব সেইটো গ্ৰহণযোগ্য নহয় থেংক ইউ